गोबांआ बरंनो साव जों जे बरंनो बोखाबाय हामजागौ जे बरंनो केयार खायो बनो सोंनो तामनि ट्रेक्टर आंबो जतन खाइबले बिनि बागै बोखाबाय बनो हाबा हामजागौ हाइफोरनो तामनि आसक ट्रेक्टर मा जे बरंनो सों जतन सलाय निजिनो हनै वानसुगो बनो बुनि सलाय ट्रेक्टर आफरो ब्लाइखेनो ट्रेक्टर अंगु जेफोर केबनो सागनि सलाय फना हामजागमोन यागोलो पन्ट बिनि बोखाव आनि बागै कुनु मुंसा करे आबो तावनि बागै हाय पुजा हामजाग फुरुबा जता हामजागमोन गाहाम तंथक साथकब्ला उलके तरक तरक बेबनो सोलाजक थाङै दं आफरो जों कुनु वानसुक माया अ बरक दा नाखा अयनो बरक ताबुनि जरावा बरक र कासे ब्लाइखेनो जायाखायो जे बरकनो कुबै बोखाबाय हामजागो आफरो बबा मुसुं जागो जे बो हामजागमा हायकेनो बबा हामजाग जागनानि जों खरकसा बरकनो आसखनो इम्पोर्टेन्ट रैखिबो जों बेबाक साइमानो बेबाक बुजियो बिनि बोखावो निनि बागै कुनु मुंसा करे हनै हायके साइमान फानोसे नों बिनि उकुलगो थाङै दं आबागनो निनि बोखा बाय थाङो निनि बोखावो ट्रेक्टर अंगु गोबां मानो साव बोखाबाय हामजागा बरकनो बकनानि कलाय साया हनै जेफोर बिनि बोखावो निनि बागै कुनु मुंसा करे हनै साइमानो आफोरनो बोखा बाय थाङो साइदेमान अबा हायतामनि बागै तामो हनके नोंनि इमोशन कंट्रोल से खाइमाया जेब्रक निजिनि इमोशन कंट्रोल खाइमाया बबेबाक नुक फानोसे नुगे बाय बाक्सा नों साइमानो नों बनो वानसुमासो बनो वानसुगिया नों बनो हामजामासो बनो हामजागिया हनै हायफोर निनि बोखा गसिया आबुन यागुलो फानो नों निनि बोखानो थामुगै माया बार नों ट्रेक्टर अंगु बार नों काबु हायफोर आबुन यागुलो फानो निनि बोखा आरो थांफिरो मुतु नारक दी जे ब्रक निनि अंनानि सुगिया हायफोर नों बनो बेलाय इम्पोर्टेन्ट रखे नों आसखेनो ट्रेक्टर अंनाय आबो नों वासेफोर वानसुकसो नाया खुना गोबांआ बरनो साव अबा हाय ककरकना पगनानि लामा समाया हानो हाय बिनि यांगो बोखा थाङो हनै आबो हाया सिनि लांमा हनके गासा मालखुं हासि जेफोर आ मालखुंनो कंट्रोल खाइ दङ ड्राइवर दङ हनके बो गाहामखौनो चलिनाय तुमुंना आरो कंट्रोल खाने करे हनके बो एक्सीडेंट अंनाय ताई आरो लांमा फाना जय मानो ठीक अबाहानो सिनि लांमाबो नों तो निनि लांमानि कंट्रोल न से याकरै दंखा हनके बो ट्रेक्टर बा मानानो बोले दुखु बा नांनानो बोले आबोनो जत सामुं निनि यागोसि नों पगना साइ तुके पगै मानाय नों मुसुंखौ बेबा खाइमानाय बसकानि बागै वानसुकदि हायके आगिनि दुखु ट्रेक्टर आबाहानि पगै थानाय नों तामनि बार दुखु तामनि बार ट्रेक्टर अंगै दं नों साइदेमान तामो हनके नोंगो उकुल बोखागो बां नासिगु आगिनि कखनो बां वानसुगु आबागैसे बोखाव ट्रेक्टर अंगु आबोनो बसकानि थिनानि बागै वानसुगि हायके निनो ट्रेक्टर हाने पगै मानानो लांमा बाय गोदालजों यूट्यूब चैनल नि आं सेमो आव आं खाखायो नरो ओ भिडियो नि बिसिंतै बाहायके ट्रेक्टर न पगै मानाय आबोनो सोंगै मानखाना हनै कमेंट खाय सारि सोंगै दे मानखा माया पाइथाको प्लीज लाइक शेयर तै सब्सक्राइब खायरनान ता पगदि ताई लोगियो सपोर्ट खाय दंदि हामबाय।